खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिजेपिनि सा 12 एमएलएफोरखौ बोसोरसेनि थाखाय बिधान सभानिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय महाराष्ट्र बिधान सभा जथुम्मा सोलिबाय थानाय समावनो दावराव दावसि खालामनायनि थाखाय सा 12 बिजेपिनि एमएलएफोरखौ सासपेन्ड खालामनाया जादों बुंथिगिरि भास्कर जादबआ फोरमायथिनाय बायदिब्ला सदना थाद'नायनि उनावनो बिजेपि एमएलएफोरा बुंथिगिरि भास्कर जादबनि खथायाव हाबनानै गाज्रि राव बाहायनायजों लोगोसे नाख्रां नासि खालामहैदोंमोन बे जाथायनि सायावनो बुंथिगिरि भास्कर जादबनि खावलायनायाव सदना भइस भटनि गेजेरजों सा 12 बिजेपिनि एमएलएफोरखौ सासपेन्ड खालामनाय जादों आरो 1 बोसोरनि थाखाय महाराष्ट्र आरो नागपुरनि एसेम्ब्लियाव सा 12 बिजेपिनि एमएलएफोरा हाबनो मोननाय नंला गुबुन फारसेथिं बेरेखा हान्जा बिजेपिनि दैदेनगिरि अदेबानि महाराष्ट्रनि बारग' चिफ मिनिस्टार देवेन्द्र फडणवीस बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला महाराष्ट्रनि सोरखारि मावख'फोराव अबिसिनि खथाखौ लानानै गोहोआव थानाय सरकारा बेले बेजे खालामदों बेखौ लानानैनो बिजेपि हान्जाया सदनाव खोथा बुंथिदोंमोन नाथाय बुंथिगिरि भास्कर जादबआ सदनाव अबिसिनि खोन्दोखौ लानानै बिबुंथि लाखिनो थाखाय सम होआखैमोन बेयावनो सदननि सिङाव दावराव दावसिया जादों होननानै फोरमायथिदों बारग' चिफ मिनिस्टार देवेन्द्र फडणवीस बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया आसामनि गासैबो पुलिस थानानि असिफोरखौ लानानै मोनसे सावराय जुथुम जिरायदोंमोन बे सावराय जुथुमनि गेजेरजों गोबां बिथिंफोरखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे नेमखान्थि फालिनो बिथोन होदों आरो बेफोरखौ गासैखौबो गोख्रोङै मावलांनो थाखाय असिफोरनो बिबानखौ होनाय जादों लोगोसे मोनफ्रोमबो 6 दाननि उनावनो आसामनि गासै असिफोरखौ लानानै सावराय जुथुम जिरायनाया जागोन होननानैबो फोरमायथिदों बे सावराय जुथुम मेलनि गेजेरजों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा असिफोरखौ बिथोन होनायफोरा जाहैबाय सेथियाव आइजोफोरनि हेंथा खामानि मावनाय जेरै जिनाहारि खालामनानै फोथैनाय जाथायनि दायनिगिरिफोरनि हेंथायै असिफोरा नेमखान्थिनि सिङाव थानानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहा लानो हागोन नैथियाव दङ आयेन बेरेखा खामानि जेरै मानसि बुथारनाय ड्राग्स फालांगि खालामनाय हाथियार मोननाय बेफोरनि चार्जशिटखौ 6 दाननि गेजेरावनो फाइल खालामनो थाखाय असिफोरखौ बिथोन होदों थामथियाव दङ जायखिजाया सोरखारि साख्रिनि थाखाय पासपर्ट बानायनायनि थाखाय पुलिस थानायाव भेरिफिकेशन खालामनाय आरो रड एक्सिडेन्टनि उनाव इन्सुरेन्स क्लेम खालामनायनि थाखाय पुलिस रिपर्टनि गोनांथि दङ जाहाथे पुलिस थानायाव थांनानै सरासनस्रा सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया बेनि सायावबो गोख्रों नोजोर होनो थाखाय असिफोरखौ बिथोन होदों रायजोआव सानफ्रामबो बांनायनिफ्राय बांदों आयेन बेरेखा बेफार फालांगि खालामनाय आरो आइजोफोरनि सायाव इनाय खालामनाय जाथायफोरा जायनि थाखाय रायजोआव बेफोर खामानिफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लादों रायजो सरकारा आरो बेफोर खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो थाखाय मोनफ्रोमबो पुलिस थानायाव 2,50,000 रां हरनाय जागोन आरो गोनांथि बायदियै कम्पिउटार आरो गंफायै जेनेरेटरबो हरनाय जागोन लोगोसे असिफोरनो गंफायै साखा खब्रै गारि होनाय जागोन आरो सोरबा असिया साखा खब्रै गारि सालायनायाव जेंना मोनोब्ला गंसे बाइक होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाथियार दैग्रा मोनसे गेंआ सा 140 फरायसाफोरखौ बर्डिं स्कुलनिफ्राय किडनेप खालामनानै लांदों बे जाथाया जादों सा सोनाब नाइजेरिया हादराव रिपर्टनि बायदिब्ला सा सोनाब नाइजेरियानि काडुना रायजोनि बेथेल बेप्टिस्ट हाई स्कुलाव सिलाय लानाय मोनसे हानजाया हाबफैनानै बर्डिं स्कुलनि सिकिउरिटि गार्डखौ सिगि सग' खालामनानै गासै सा 140 फरायसाफोरखौ किडनेप खालामनानै लानानै थांदों बर्डिं स्कुलाव गासै सा 165 फरायसाफोर दंमोन बेनि मादाव सा 140 फरायसाफोरखौ लांखारनो हादों आरो सा 25 फरायसाफोरा थाखुमानानै रैखा मोननो हादों दुथांफोरा बे खामानिखौ फुंबिलिनि समावनो खालामदों जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनाय खामानिखौ मावहैदों फोरमायथिनाय बायदिब्ला नाइजेरिया हादराव मानसि लांखारनाय जाथाया जाबाय थायो थांनाय डिसेम्बर दाननिफ्राय दासिम 1,000 फरायसाफोरखौ दुथांफोरा हाथियार दिन्थिनानै किडनेप खालामदों लांखारजानाय फरायसाफोरनि मादाव माखासेखौ सोरखारजों सावरायलायनानै हगार हरफिननायबो जाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां हाथियार लाग्रा हान्जाफोरा सिगांनि समाव गामि ओनसोलफोराव हाथियार दिन्थिनानै रां दाबि खालामनाय मोसौ खावनाय बायदि खामानिफोरखौ मावोमोन नाथाय दा फरायसाफोरखौ लांखारनाय खामानिखौ मावगासिनो दङ गुगोलआ मोनगु एपफोरखौ प्ले स्ट'रनिफ्राय बोखारबाय रिसार्च खालामग्राफोरा हमनो हादोंदि बे दानजानाय मोनगु एपफोरा फेसबुकनि आइडि आरो पासवर्डफोरखौ खावो डक्टर वेबनि रिसार्च खालामग्राफोरनि रिपर्टनि बायदिब्ला मोनगु एपफोरा माखासे स्पेशल मेकानिजम बाहायनानै फेसबुक बाहायगिरिफोरनिफ्राय लगइन आइडि आरो पासवर्डखौ खावो दानजानाय एपफोरा जाहैबाय PIP फट'
Processing Photo, Rubbish Cleaner, InnoWell Fitness, Horoscope Daily, App Log Keep, Log It Master, Horoscope Pie आरो एप लग मेनेजार। एपफोरनि मुंखौ सानफ्रोमबो बाहायजानाय बायदि मुं दोनो, जेरै फट' एडिट खालामनाय, एप लग खालामनाय आरो रासि नायनाय बायदि बायदि। बेफोर एपफोरखौ बाहायोब्ला बाहायनाय समाव एड फैयो आरो एडखौ बोखारनो थाखाय फेसबुकआव लग इन खालामनो थाखाय बिथोन होयो आरो फेसबुक बायदिनो नंखाय पेज खुलियो जेराव आइडि आरो पासवार्ड बियो। बेनि उनाव आइडि आरो पासवार्ड होयोब्लानो बिगोमानि आइडि आरो पासवार्डखौ खावनानै लाङो। बेनिखायनो गुगोलआ बे मोनगु एपफोरनि डेभेलपार्सफोरखौ बेन खालामबाय जाहाथे उननि समाव बेबायदि एप्सफोरखौ दिहुननो हाबावा। गिदिर गिदिर खोथा बुंनायनिख्रुइ बांसिन खामानि मावनानै दिन्थि, बे खोथाखौ बुंथिदों कंग्रेसनि एमपि गौरब गगৈ बिथाङा। बिथां गौरब गगैआ बे खोथाखौ बिजेपिनि दैदेनगिरि अदेबानि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो थांखिनानै बुंदों। बेरेखा हान्जा कंग्रेस दोलोआ मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन जेराव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरा, एमपि गौरब गगै आरो माखासे कंग्रेसनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बे खौरांगिरि मेलनिफ्राय रिपुन बरा आरो एमपि गौरब गगै बिथांमोनहा गोहोआव थानाय बिजेपि सोरखारखौ थोंजोङै सोंखारिदों। बिथांमोनहा बुंथिदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खामानि मावनायनिख्रुइ बांसिन गिदिर गिदिर खोथा बुङो आरो गाव बुंनाय खोथाखौनो लाखिनो हाया, जेरै आइजोफोरनो माइक्र' फाइनान्सनि गासै रांखौ सुख'नानै होगोन होनदोंमोन नाथाय हायाखै। कभिड-19नि थाखाय 10 साननि गेजेरावनो 30 लाख भेक्सिन होनोबो खोथा होदोंमोन नाथाय 16 लाखसिमल' भेक्सिन होनो हादों। साहा बागानाव मावग्रा मावथिफोरनो सानसेनि मोननो गोनां रांखौ 50 राङै बारायनानै होनाय जागोन होननानैबो खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो बारायनानै होआखै। गुबुन फारसेथिं फरायसाफोरखौ लानानैबो बेबायदिनो खालामदों होननानै बुंथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरा बिथाङा बुंथिदों दि बिजेपि हान्जाया फरायसाफोरखौ लानानै खेला गेलेदों। जेरै माब्लाबा आनजाद खुंगोन होननानै बुङो, माब्लाबा बेनि उल्थायै आनजाद खुङा होननानै बुङो आरो 2021 मायथाइयाव पास जानाय फरायसाफोरनि सार्टिफिकेटआ माब्लाबा साख्रिनि थाखाय गनायजानाय नङा बुङो, माब्लाबा गनायजागोन होननानै बुङो। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सानफ्रोमबो टिभिआव फैनायनि हुदा जाबाय। सानसे टिभिआव फैनो मोनाब्लानो गोजोन मोना, बेनिखायनो टिभिआव फैनो थाखाय हेडलाइन बानायनो गिदिर गिदिर खोथा बुङो होननानैबो अजद दैखांदों। जेरै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रेणु पेगुआ माबा मोनसे खोथा बुङोब्ला बेखौ बारनानै गोदान खोथा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथियो होननानैबो अजद होदों बेरेखा हान्जाया। बेनि अनगायैबो थांनाय 5 बोसोराव सर्बानन्द सन'वालनि सोरखाराव कंग्रेस दोलोआ आसामाव सोलिनाय आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि, मोसौ फालांगिनि हेंथायै गोख्रों राहा लानो बिथोन होसेयावबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोहोगोरा मन्थ्रि बिबान थासेयावबो जेबो राहा लायाखैमोन। दासो बेफोरनि हेंथा खामानि मावनो लानायखौ बरायो, नाथाय सिगां 5 बोसोर मानो सिरि थायामोन होननानैबो सोंथि खालामदों बिथांमोनहा। दा आसामाव दान मोनसेयाव 1000 कौटि रांनि आयेन बेरेखा मोसौ फालांगि जायो होननानैबो सिमान लाबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। 23 जुलाइनिफ्राय जागायजेनगोन टकिअ अलिम्पिक्सआ। बक्सार मेरि कम आरो हौवाफोरनि हकी गेलेगिरि मनप्रीत सिं बिथांमोनहा भारतनि फिरफिला लानानै टकिअ अलिम्पिक्सखौ बेखेवजेनगोन आरो खमलायग्रा बजरंग पुनिया बिथाङा जोबनायाव अदेबानि 8 आगस्टआव भारतनि फिरफिला बिरहोगोन। बे थांखिखौ इन्डियान अलिम्पिक्स एस'सिएशनआ टकिअ अलिम्पिक्सनि अर्गानाइजिं कमिटिनो मिथिहोदों आरो बेनो भारतनिफ्राय गिबिसिन जेराव सासे आइजो आरो सासे हौवाया खेबसेयैनो फिरफिला बिरहोनायनि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि 23 जुलाइनिफ्राय जानो गोनां टकिअ अलिम्पिक्सआव 100निबो बांसिन भारतनि गेलेगिरिफोरा बाहागो लागोन। म्यानमाराव दासिमबो जोबनानै थाङाखै मिलिटारि रुल। थांनाय 1 फेब्रुआरिनिफ्रायनो म्यानमाराव मिलिटारि रुल सोलिदों आरो मिलिटारिफोरा सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव इनाय खालामबोदों, जायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोराबो थावरिनो हायैनि थाखाय दा हाथियार दैखांनो गोनां जाबाय। फिन मिलिटारि जुन्टाया म्यानमाराव 25 सुबुंफोरखौ गावथारबावबाय। 25नि मादाव माखासे एन्टि जुन्टा आरो माखासेया नोगोरारिफोर। जाथायनि सोमोन्दै मिथिहोनाय बायदिब्ला सेन्ट्रेल म्यानमारनि दिपायेन टाउननि साखाथियाव मोनसे गामियाव एन्टि जुन्टा हान्जा थाखोमानायखौ खौरां मोननानै मिलिटारि जुन्टा हान्जाया अपारेशन खालामनो थांदोंमोन, जाय अपारेशनाव बिथांमोनहा लामायाव जायखौ नुदों बेनि सायावनो गुलि गावदों। बे समाव एन्टि जुन्टा हान्जाया म्यानमारनि मिलिटारिफोरखौ नेखानानै दंमोन। बेयावनो एन्टि जुन्टा हान्जानि गावनायाव सासे मिलिटारिनि जिउ खहा जादों आरो 6 जोखोम जादों। गुबुन फारसेथिं मिलिटारिफोरनि गुलि गावनायजों 25 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। 25नि मादाव माखासेया एन्टि जुन्टा हान्जानि सोद्रोमाफोर आरो गुबुन माखासेया नोगोरारिफोर।
एनकाउन्टार खालामजानो गिनानै सारेन्डार जाफैदों साथाम दुथांफोरा। सोनाब इउपिआव दायनिगिरिफोरनि गेजेराव एनकाउन्टारनि फारसे गिनायखौ नुनो मोननाय जादों। शामलियाव पुलिसआ दायनिगिरिफोरनि बेरेखा नायबिजिरगासिनो दंमोन। बेयावनो हरखाबै पुलिसनि थानायाव नुजाफैदों साथाम दायनिगिरिया। गेंस्टार एक्टआव वान्टेड जानानै थानाय साथाम दायनिगिरिफोरा पुलिसनि खाथियाव थांनानै गावसोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय खावलायो। बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव आरो माब्लाबाबो दायगोनां खामानियाव बाहागो लाला होननानैबो फोरमायथिनानै लायो साथाम दुथाङा। दायनिगिरिफोरा गावसोरखौ सारेन्डार खालामनायनि उनाव पुलिसआ एरेस्ट खालामो। मख'जाथाव दि हमजानाय दायनिगिरिफोरा एमएलए नाहिद हसन आरो बिनि बिमा, जाय बारग' एमपिमोन, बेनि बेरेखा गेंस्टार एक्टनि दायाव केस होजादोंमोन। बे केसनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ साथाम दायनिगिरिखौ नागिरगासिनो दंखायोमोन। पुलिसआ साथामखौबो नागिरबाय थानायनि बागै खौरां मोननानै दायनिगिरि साथामा एनकाउन्टार खालामजानो गिनानै गावसोरनो पुलिस थानायाव फैनानै सारेन्डार जाफैदों। काजिरङा माहारियारि पार्कआव सेक्सन 144 आयेन फोसावदों। काजिरङा माहारियारि पार्कनि जिब जुनारखौ दैज्लांनि दैबानानि थासारिनिफ्राय रैखा खालामनो थाखायनो बकाखात महकुमा मेजिस्ट्रेटआ सेक्सन 144 आयेन फोसावनानै होदों। मख'जाथाव दि काजिरङा माहारियारि पार्कनि जिब जुनारफोरा दैज्लांनि दैबानाजों बोरि जायगा नागिरनानै 37 नं राजा लामाफोराव ओंखारनानै आश्रय लाफैयो। जाउनाव गोबां गारि मटर खारनायजों जिब जुनारफोरा एक्सिडेन्ट जायो। बेनिखायनो गारि मटरनि खारनाय स्पिडखौ घन्टासेयाव 40 किल'मिटार जानथाय खारनो हानायनि गनायथि खालामनानै होदों। बेनिख्रुइ बांसिन स्पिडजों खारनायनि गनायथि होआखै। लोगोसे लामा सेरनि धाबा, हटेल आरो रेस्टुरेन्टफोरावबो गिदिर गारिफोरखौ लाखिनायखौ हेंथा होदों। मख'नो गोनांदि सोरबा सुबुङा बे नेमखौ सिफायोब्ला सेक्सन 188 इन्डियान पेनेल क'डनि सिङाव दायनिगिरिनि साजा होनाय जागोन होननानैबो मिथिहोदों। सिबिएसइआ गोदान एकाडेमिक इयार 2021-22 नि थाखाय गोदान एग्जाम पेटार्नखौ लानानै मोनसे नटिस फोसावदों। नटिसनि बायदिब्ला एकाडेमिक इयार 2021-22 खौ मोननै खोन्दोआव राननाय जागोन। गिबि आरो नैथि खोन्दो। गिबि खोन्दोआव 50 जौखोन्दो आयदाखौ लानाय जागोन आरो नैथि खोन्दोआव 50 जौखोन्दो आयदा एबा सिलेबासखौ लानाय जागोन। गिबि खोन्दोनि आनजादखौ नभेम्बर-डिसेम्बर 2021 मायथाइयाव आरो नैथि खोन्दोनि आनजादखौ मार्च-एप्रिल 2022 मायथाइयाव खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि एकाडेमिक इयार 2020-21 आव कभिड-19 नि थासारिखौ नायनानै थाखो 10 आरो 12 नि आनजादखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो मार्किं सिस्टेमनि गेजेरजों थाखो 10 आरो 12 नि फरायसाफोरखौ गोजौ थाखोआव बारहोहरनाय जादोंमोन आरो बे मार्किं सिस्टेमाव सिबिएसइआ फरायसाफोरनि इन्टारनेल एसेसमेन्ट, प्रेक्टिकेल आरो प्रजेक्ट वार्कफोरनि सायाव बिथा खालामनानै मार्किं सिस्टेम बानायदोंमोन। बेनिखायनो फैगौ एकाडेमिक इयार 2021-22 नि सिलेबासावबो फरायसाफोरनि इन्टारनेल एसेसमेन्ट, प्रेक्टिकेल आरो प्रजेक्ट वार्कखौ गोनांथि होनाय जागोन होननानै फोसावदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।